जों दायो सानैबो चावमिन जानो थांलायदों रायखुसि गोजा नालाय गुड इभिनिं अल अफ इउ बेलासिनि ओमफ्राय जों दा फैखाबाय आरो ना प्रेक्टिसावबो फैखाबाय प्लास जोङो बिराद मोनसे फास्ट फुड जानो लुगैदों चावमिन जानो लुगैदों आब'आनो मालाय अमा सावनाय मोनखाबाय आरो आबौ अमा सावनायनो आङो चावमिन ओमफ्राय दा जोङो मा होनो जों दा रिहार्सेल हाबथ'ला माने मोसाग्राफोरनासो जाग्रोखायो नालाय जों दा चावमिन जाहैग्रोनोसै मोनफैबाय नों मा नेबाय थादों मा अर्डार खालामखो जुरि बर'आ चिकेन चावमिन जागोन माबोरै जानो नेगासिनो दं जों दा लुबैनाय खाना दैयो मोनफैबाय जोंना जानोसै आरो खाव जुरि बर' खाव Hanti jalan mulai. Kamu kira sana lama? जोंहा जाखांना फैबाय दैलि रुटिन माथो खालामबावनो जेबो कन्टेन्ट गैया बे आगैयाबो मुसलपुर बाक्सानि नै अदालबारिनि ओइ जुरिबुराव फैबाय ओमफ्राय गथ'फ्रा ओइ रिहार्सेल खालामगासिनो दङ जोंना ड्रामा पार्टिया मोनफैजोबाखै आरोना दा मोनानि सुरु जालायनोसै मोनाना ओरैनो 6टानिफ्राय आरोना टाइम होनायाथ' 7टानिफ्राय जायो 6टा होनबासो 7टायाव माने लानो हायो नालाय 7टानिफ्राय लानाय 12टा टेस्टआव दोनथ'यो आरोना लोंला बेनिफ्राय हरनि 12टासोआव दोनो ओमफ्राय ओंखाम जाखांना माना हरनि 1टा जाखायो उनाव थांनानै उन्दुबाय जोङो आरो फुङाव फुङावनो थाबनो उथिलायदो हामनो सुरु जाबाय आरोना निरिबिलि रामजासे न'आव थाबा पेटलि जायो थियेटाराव रिहार्सेल मोनफैबानो हामग्लिफिनजोबो रिहार्सेलाव फैबाय दा मानोना एकदम बिराद गरमबो मा खालामनो नङामोन बेयाव जिरायनानै दङ ओरैबायदि गोलोमफ्रुजोबो नामा ओरैबायदि नै मोखाङाबो जोंख्लाबगासिनो दङ ना नोंथ' एबार फार्स्टलाय माबायदि मोनदों माने आंनि थाखाय बिराद टाफ आरोना ओमफ्राय नाजानोसै हानायखिनिखौ होनोसै बेनो आरो नै आदाया जोंनि आइराकिटिनि माने मेन हिर' आरोना बियो कमेबो 18 बोसोर जाबाय रानिं माने थियेटाराव थानाया 18 ना 19आव गोलैयो खोमा 19 रानिं माने बहुत सिनियर आरोना एकदम सिनियर जोंनि गेजेरावथ' एकदम बहुत सिनियर आरो माने लास्टिं जानाया सहस नङा 2-3 बोसोरजों लास्टिं जाया मानसिफोरा ओरैबायदि कालसाराव गोसो गुदुं आरो बिराद मोजां एक्टिं खालामो आरोना थेंक इउ नेना थादो लोगो मोनगोन जस ना आदा एकदम एनार्जि नांगौ एनार्जि औ आदाखौथ' सिनायखायो नोंसोरो एक्टिंआव नुखाबाय थायो नोंथांमोना सिनायो माखासे जोंहा रिहार्सेल जागासिनो दङ बिराद माने खस्थ' रिहार्सेलावहाय बिनानावमोनजों देग्लाय 2 बोसोर फार्स्ट आगोल खनसे सिगाङाव आर'नाइ मोनसे थियेटार दंमोन बाहाय खालामखांबाय ओमफ्राय दा मेन हिर'इन प्ले खालामदों बिराद मोजां नांदों नायनोसै बुहुद खम आरोना नाजागासिनोसो दं माने नाजाखानांगोन मानो होनबा माने बिदि जायो जोङो दा सानथामनि मोसानायखौबो गोसो लाखिनांगौ ना दा सानथामाव मा सल' दङ बिनि स्टेप गोसो लाखिनांगौ
ओमफ्राय सानथामनि ड्रामानि डायलग जोंथ' केरेक्टार जोंनो होयो जों दा जेरै दा जों जोंथ' निरिबिलि रामसारि बे केरेक्टार थानो हाया नालाय जोंथ' केरेक्टार जोंनो होदों आदाया जुमाय फाग्ला दोंबा जुमाय फाग्लानि केरेक्टारखौ खालामनायाथ' सहस नङा आदामोननि थाखाय सहस फुरा केरेक्टाराव हाबनांबाय दा बै सासेनि केरेक्टाराव हाबनांबाय बेखायनो माने खस्थ' जायो आरोना माने खर'खौनो माबायदि मोनबाय थाखायोलै आदा आंथ' मोनदों आरोना बिराद खस्थ' रिहार्साल टाइमाव बिराद खस्थ' सहस नङा थियेटाराव प्ले खालामनाया बिराद खस्थ' जों ओंखारलांनो गोनां जायो आरो बिराद एनार्जि जायो रिहार्साल टाइमाव ओरैबायदि एनार्जि नांगौ माने दा बुंसै आरो खस्थ'खौ आरो जोंहा जानाय लोंनाया गद जाखाया जेरै जोङो माने रिहार्सालावहाय 2 टाइम ओंखाम मोनजायो साहाफोरखौथ' मोनलोंखायो थेवबो न'आव जानाय बायदिसो जाया नालाय आरो इनि फारसे आरो जोङो माने बेयावनो गोसो लाखिनांगौ नालाय 1 मास टाइम मोनोबा 1 मास 10 दिनसो टाइम मोनगोन आरो जों बेयावनो गोसो लाखिजोबनांगौ नालाय सापर्ट खालामदो जोंखौ नोंथांमोननि सापर्ट मोनोब्ला आरोबाव जों साबसिन हामसिन खालामबावनो हागोन दावगालांनो हाथोंसै दावगालांनो हागोन रिहार्साल जोब्बा जों बारा खस्थ' मोनला मानो होनबा गोसोआव थाजोबखांनानैसो जों एक्टिं खालामो नालाय होमबाना जोङो माने जेबो मोनला आरो श'आवहाय खिन्थु दा जोंना टाफा बे रिहार्सालावसो गोसोआव लाखिनांगौआ खस्थ' मोननांगौआ बिराद खस्थ' जायो आरोना सापर्ट खालाम लोगोफोर दे होमबा ना आदा आदसा बाय